खुलुमबाय गोजोन फुंबिलि फैदो दासान्दिनि मोननैसो गोदान खौरां मिथिना लानि जुदि नोंथाङा चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ थुनानै ला जाहाथे गोदान खौरांखौ थाबैनो मोननो हायो। चिरां जिल्लानि लावरिपारा गामियाव सुइस गेटआ बायनायाव गोबां आबादथिलिया खहा जादों। बे जाथाया गोदान जाथाय नङा, थांनाय गोबां बोसोर सिगांनिफ्रायनो बेबायदि जेंनाजों मोगा-मोगि जाबोनांदों होननानै गामिनि थागिबिफोरा फोरमायदों आरो बिटिआर सरकारनिसिम थाबैनो बेनि माबा मोनसे राहा लामा लानो थाखाय खावलायहरदों। चिरां जिल्लानि रुनिकाटा पुलिस थानानि सिङाव थानाय बैग्रिबारि गामिनि थागिबि थुलुंगा बरगयारिनि बिसि तेजुला बरगयारिया 24 आगस्टनिफ्राय गोमानानै दङ। 24 आगस्ट खालारखालि रुनिकाटायाव फिसाजोखौ टिउसनाव दोनलांनाय समाव तेजुला बरगयारिया क'क्राझार जिल्लानि कसुगाव पुलिस थानानि सिङाव थानाय निउ पानबारिनि थागिबि बिसि फिसा गोनांखा हमगार्ड मिराज बसुमतारीजों सिरियै खारखोमालांदों होननानै थुलुंगा बरगयारिया फोरमायदों। बे जाथायनि सायाव थुलुंगा बरगयारिया एफआइआर थिसनबाय होननानै फोरमायदों। गावनि बिसिनि बेबायदि सिरियै खारखोमालांनायखौ फिसाय थुलुंगा बरगयारिया जोबोद दुखु मोनदों आरो सोरबाफोर बबेयावबा नुसनबायोब्ला 7002108142 एबा 7638006205 जानबुं नम्बराव खोन्थाहरनो खावलायदों। बर' समाजाव गथ' गोनां बिहामजो खारनाया आथिखालाव सोलिफुनाय गेदेर जेंना। धेमाजि जिल्लानि सानजारि नोगोर सिमेन्ट सापरिनि 1 नं बालिगरा गामिनि तरुन बर'नि बिसि संगिता बर'आ 19 आगस्टनिफ्राय गोमानानै दङ। तरुन बर'आ फोरमायनाय बादिब्ला 19 आगस्टखालि बिसि फिसायनि गेजेराव नांज्लायनाय जादोंमोन। बे सानखालिनो फिसाया ना सारनो थांनायाव संगिता बर'आ गथ'फोरखौ गारनानै न'निफ्राय खारलाङो। न' गारनानै खारनाय समाव जानबुंजों रायज्लायनाय जादोंब्लाबो थंखौ फोरमायाखै आरो दा फनखौ सुइच अफ खालामबाय होनना फिसाय तरुन बर'आ फोरमायदों। संगिता बर'खौ सोरबाफोर बबेयावबा नुसनबायोब्ला 9365137092 जानबुं नम्बराव फोरमायहरनो खावलायदों। बिटिआरनि आवथायाव बाथि गोदानै तामुलपुर जिल्ला दाफुंजानायनि उनाव बेनि गाहाय मावखुलिफोरखौ दाफुंनो थांखि लादों। जिल्ला बेंगिरि मावख'नि थाखाय हा आरो टेन्डारआ जाखाबाय। एसपि अफिसनि थाखाय तामुलपुराव हाबो होनाय जाखाबाय। बेफोर मावख'खौ थाबैनो लुफुंनाय जागोन। एनडिएबिफोरनि केस फोजोबनाय खामानिया सोलिबाय थादों, नाथाय माखासे केसफोरा दासिमबो फैजोबाखै आरो माखासे केसफोरखौ गोसोबानो बोखारजोबनो हाया। बेनि थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि हेमन्त बिश्व शर्माजों सावरायदों आरो बिथाङा सिबिआइ आरो एनआइएजों सावरायनानै एनडिएबिफोरनि केसखौ फोजोबनो राहा लादों। बे बाथ्राखौ बुंथिदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। मैया गुवाहाटीनि खारगलियाव थानाय ब्रह्मपुत्र गेस्ट हाउसआव एबसु आरो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएबिआ गोनांथार थांखि लानानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों सावरायदों। बिटिआर गोरोबथानि 9.7 सानस्रि बायदियै रन्जन दैमारिजों लोगोसे साबा बारग' एनडिएबिफोरखौ सेन्ट्रेल जेलनिफ्राय उदां खालामनाय आरो सा 56 एनडिएबिफोरखौ सिबिआइ आरो एनआइए केसनिफ्राय बोखारनाय, बेजों लोगोसेनो बिटिआर गोरोबथानिनो 9.73 बायदियै आद्रा थाबावनाय एनडिएबिफोरनि रिहेबिलिटेसनखौ थाबैनो होनाय आयदाफोरखौ लानानै मैया गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों गुवारै सावरायलायो। सावरायलायनायाव मिरु एबसुनिफ्राय आफादगिरि दिपेन बर'जों लोगोसे लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी, रोमदोन बसुमतारी, गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी लोगोसे एमएलए जयन्त बसुमतारी, बड' वुमेन जास्टिस फरामनि बारग' अनजालि दैमारी आरो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएबिनि दैदेनगिरिफ्रा बाहागो लायो। खौराङा एसेनोसै, गोजोन्थों।